फरायनायखौ खहा खालामथाव माखासे हाबाफारिफ्राव सोमोन्दो लानाङा, लोब्बा जानाङा आरो फेग्रा मुवा आरो गुबुन गुबुन माने ड्राग्स, जौ, सिगारेट, बिरि बिनिफ्राय गोजानाव थानांगौ फरायसाफ्रा जाहाथे गोग्गो देहा बोलो लानानै गुन गोनां सोलोंनायाव बिथांमोना राफोद गोसो लानानै दावगानो हायो। नोंथांमोननि गेजेरजों जोङो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खेबसेबाव जायफ्रा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारबाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाङैनो हामबायनाय जासिहरबाय। लोगोसे दा बेयो मोनसे जोंनि अराय दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय मावबोबाय थानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो आरो गासै मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनि उथ्रिसारनायफोरखौ जोङो फारिलाइ मोनसे बानायो टप 10 जायफ्रा बांसिन नम्बर मोननानै जौसिन माने बिथांमोना टप 10 सारिलायाव थायो। दा बिनिनो देग्लाय जिहेतु 89 जौखोन्दोआनो बयनिख्रुइबो बांसिन आसाम नाङैनो सोमावसार बसुमतारी फंबाया टपार हिसाबै सायख'जाबाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। दा बेवहाय जोङो मोनसे थुलुना खालामनानै नुदों जे सिगां समनिख्रुइ जाय पार्सेन्टेजआ माने गेजेर खोलोबाव थायोमोन बेनो देग्लाय टपार जाबाय। मानोना जोङो बुजिनो मोनाखै माखासे फरायसाफोरनि सायाव बिथांमोननि फराफारिखौ लानानै बिथांमोना माखासे गोब्राब थासारि मोगा मोगि जादोंबो जानो हानाय। बिनि अनगायै गुबुन गुबुन एग्जाम पेटार्नजों लोगोसेयै आथिखालनि गोदान सोलोंथाइ खान्थिजों खाब जानानै फरायनायजों लोगोसेयै एग्जामखौ फेस जानायाव बिथांमोना मोगा मोगि थासारि मोन्दोंबो जानो हानाय। नाथायबा समाज आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोल आरो आसाम नाङै जाहाथे बयबो समाजनि साननो गोरों फोरोंगिरि बाहागोजों लोगोसे दिथागिरि बयबो फरायसा हान्जा जाहाथे जों इयुनाव साबनानिफ्राय हामनासिन खालामफिननो हायो आरो बेजों देग्लायनि मेट्रिक आनजादाव जोङो मिजिंथियो जायफ्रा बेबायदि मोजां नम्बर लानानै पास जाबाय बिथांमोना उन समावबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै बर' माहारिनि थाखाय आसाम हादोरनि बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना सुबुं धोननि आंखालखौ सुफुंगोन आरो बेबायदिनो अराय सोलोंथाइखौ लांबाय थानानै जाहाथे गेरेमसा बर' माहारिजों लोगोसे जौगा हादोर दाफुंनायाव बिथांमोना मदद होगोन। जोङो माखासे बिथिंजों साननांगोन। समाजारि बिथिङाव जोंहा गोबां सम माने जोंनो फरायसाफोरनि थाखाय हेंथा जाथाव माखासे थासारि सोमजियो। जोङो नुनो मोनो जोंनि ओनसोलफ्राव माने गोबां सम बेफोर थासारिया गैलामोन। नाथाय थांनाय 4-5 दानाव जोङो नुदों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकरि माने मेला होनाय लोगोसे जुवा आरो गुबुन गुबुन रोखोमै रंजा बाजानि बायदिसिना थासारिया माने फरायसाफोरनाव गोहोम गोग्लैदों नामा बेखौबो जों बयबो सन्देह जाबाय। दा बेनिखायनो जों फरायसाफोरखौ खावलायगोन हानायसेबां बेफोरबादि फरायनायखौ खहा खालामथाव माखासे हाबाफारिफ्राव सोमोन्दो लानाङा, लोब्बा जानाङा आरो फेग्रा मुवा आरो गुबुन गुबुन माने ड्राग्स, जौ, सिगारेट, बिरि बिनिफ्राय गोजानाव थानांगौ फरायसाफ्रा जाहाथे गोग्गो देहा बोलो लानानै गुन गोनां सोलोंनायाव बिथांमोना राफोद गोसो लानानै दावगानो हायो।